Guys, खुलुमबाय नोंथांखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो जोंबो मोजाङै दं आरोना नै आजाखौ माबा आजा जिरायनो रोंथ'वाखै आरोना आजाखौनो जिरायनो फोरोंगासिनो नै मा होनोमोनलाय बेखौ रुटि बानायदों नै जोंहा रुटि बानायग्रायाबो नै खामबाय आं रोंलाय लाङालै बारा माबाखौ मा होनो थाव होआ थाव रुटियाव बै माबाया बोरो मा क्रिसइलार माबा दोनग्राया नै सिङाव पेपार दंबा गिसि मा जाखांबाय बेरहैबायलां इलाय बेरदों जाम्बियानो फानथिबारालै इलाय बेरदों नै जोंना पुरि बानायग्रा माबा रुटि बानायग्राया मा होनोमोनलाय रुटि बेनो गिदिर जाहांदों दिनैनि ब्रेकफास्टआ जाबाय आरोना नै बियो माबा घि लगायगासिनो नै माबायाव रुटियाव घि लगायगासिनो घि जानो बिराद मोजां मोनथारो खोमानि मानसिया जोंना मैगङा हनै हायाव बुंजासे मैगं गोजा नै ओरैबो नाय लिलाला मैगं गोजा जाबाय दा घि लगायजोबनाय अबाव दं मोनसे बारायालाय आजा बिदिनो न'आव हारसिं गेलेबाय थादो आजाखौ गालांगोनसो आरोना जोंहा मा गाननो नागिरदों बिराद सान्दुङा मोदान फैदों खामसालियाव दा नांफैथारो सान्दुङा जोंना आजा नों थाथ' जोंहा दायो बाजाराव थांगासिनो आरोना अमा बेदर लायनो थाखाय माने बाजाराव जोंहा दैलि अमा बेदर लायनो थांखायो आरोना मा होनो ओमफ्राय दायो थांगासिनो मोनथ'वाखै आरोना बारा गोजान नंखाया आरोना जोंना बाजारा खाथिखासो थांगासिनो मोनहैथारसिगोन बै बारबानो नुहुरबाय आरोना बाजारा मा होनो नैबे सासे सेंग्राया माने जोंहानाव फैबाय थाग्रा बबिनि मोजां मोननाया लाजिबावो माबा जोंखौ नुनानै मोखां खोबथेलायथारो माने बेबो बबासो आरोना मानसिया मा होनो रायज्लायनो रोङा फावल' खालामलायो आरोना जि आराम जिरायना दंगासिनो सान्दुङा बिसिनि न'आ बैनो खोमा मोजाङानो नङा गिदिरथार अमाया गिदिरथार बारा गिदिर नङालै बारा मोजां मोना गैला अमाया जोबजोब्बाय बाजाराव फैनानै दिम पुरि जाबोआबाथाय गोसोखौनो मोजां मोनखाया आरोना